फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा फाइनाली बिग आपडेट लाना फैदों जोबोर इम्पर्टेन्ट भिडिअ बेनो जाबाय साख्रि मोननाय नङा जुदि बे खामानिखौ नोंथांमोना मावाब्ला बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि सायाव दा बोरै खालामनांगौ A to Z नोंथांमोननो खोन्थागोन एन्ड नेक्स्टआव एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना गोदान गोदान साख्रि फैगासिनो दङ जेरै एडिआरि आसाम पुलिस BTC गोबां रोखोमनि एग्जाम आरो गोदान गोदान पोस्ट ओंखारनो गोनां दङ नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोनबाय थागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव स' दायो लोगोफोर जों फैबाय सेफासि 2आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो पर्टेला एसे चेन्ज जादों माखासे डिजाइनाव आपग्रेड जाबाय बाट जियानो जा नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ नेक्स्टआव खोन्थागोन दा बिनि सिगां नोंथांनाव मेसेज फैदोंबा स' नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोदो बे जाबाय नोंथांमोननि एक्सचेन्जनि जुदि बेबादि मेसेज थांदोंबा नोंथांमोना थाब खालामना लादो बेनो जाबाय एक्सपायार डेट फैखाबाय 10 एप्रिल दङ बाट बे सोनारगोन नोंनि सायाव दा आंनिया नै बेनो जाबाय मेसेज फैगासिनो दङ बेनो जाबाय 10 एप्रिलाव बियो जोबगोन स' बिनिफ्राय जोबनायनि लोगो लोगो 60 डेज नोंथांमोना टाइम मोनो अके बे 60 डेजआव नोंथांमोना खालामथारनांगौ आरो खालामाबा बे जाबाय भेलिडिटिया गैथ्राला आरो साख्रिनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव नोंथांमोना गानाय जागोन एक्सेप्ट जानाय नङा दा ओरैबायदि आरो हमना ला नोंना दिनै साडेनलि जोब्बाय गाबोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसन दङबा सोलिगोन जेबो नङा मानोना 60 डेज टाइम होयो नालाय अब्लाबो नोंथांमोना मा थाबनो खालामना लानांगौ मानोना वेबसाइटआ गोबां बिजि जायो सेफासि 2आ बेखायनो थाबनो नोंथांमोना खालामना ला टाइम होखादों बेनो जाबाय जुननि 9 डेटसिम होनाय जादों नोंथांमोना बिनि गेजेराव खालामनानै लानांगौ दा जायखिजाया जिनाखि नोंथांमोना खालामनो गोसो दङ मोननै अपसन खालामनो हायो बेनो जाबाय नन आधार कार्डजों मोनसे बेनिफ्राय आधार कार्डजों मोनसे आधार कार्डजों खालामबा सानसेयावनो नोङो मोननो हागोन नाथाय नन आधार कार्डजों खालामबा नोङो फिजिकेलि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामहैनांगोन बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव दा जों बोरै थांनांगौ जोङो दा अफिसियेल वेबसाइटआव थांग्रोनो स' दायो जों सेफासि 2 फैफिनबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो माखासे एसे चेन्ज जादों अब्लाबो नोंथांमोना मा नैबे मोनथाम सिन दङना बे मोनथाम सिनाव क्लिक खालामनानै नोंथांमोना मोनदों गाहायाव मोनसे लगइन आरो रेजिस्टार बेयाव क्लिक खालामनांगौ आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो गावनो खालामगोनबा जोङो सिटिजेना जों बेयावनो क्लिक खालामनांगौ आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो अफिसियेल पेजआ बेबादि अपेन जागोन बेनिफ्राय सिगांनि जिनोखि इउजार आइडि दङना बेखौनो बावहोनानै नोंथांमोना साइन इन खालामबानो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रिनिउवेल खालामनांगोन नोंथांमोना खालामनानै लानो हायो दा बेनि बागै आं नोंथांमोननो नेक्स्टआव मोजां भिडिअ होगोन नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना रिनिउ खालामनाय भिडिअ मोनगोन दा बाथ्रा बेनो जे जायनिखि नोंथांमोना आसाम पुलिस एडिआरि बा BTC साख्रि लानो सानदों थाबैनो खालामना लादो लास्ट डेटखौ नेबाय थानाङा लास्ट डेट नेयोबा गोबां प्रब्लेम जायो